दिनैहाय जोङो थाइखाजुरा दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो मोनसे दालाइसानि अरायथा मावख' हिसाबै जोङो दिनैहाय गायसननानै लादों आरो बेखौहाय दिनैहाय जोङो बेखेवनाय जोङो हाबाफारि लादों। दा बेवहायनो बेखेवनाय हाबाफारियाव जोङो गाहाय आलासि महरै चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि बिथांखौ जोङो हांख्रायदों आरो हांख्रायनाय बायदियै बिथाङा नुजाथिफैनानै जोंनि दालाइसानि जे गोदानै लुफुंनाय मावख' बेखौहाय दिनैहाय बेखेवथिनानै होफैबाय। दा बे मावख'नि गेजेरजों जोङो बेखौनो आसा खालामो जे जोङो थाइखाजुरा दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै अरायथा मावख' गैया हिसाबै जोंनि माखासे मावनो गोनां जेबायदि हाबाफोर बा हाबाफारिफोर दा बे हाबाफारिफोरखौ जोङो मोनसे सिस्टेम बायदियै जोङो मावलांनो हायाखैमोन। दा दिनैहाय बे मावख' अरायथा मावख'खौ लुफुंनायनि गेजेरजों जोङो आसा खालामदों जे जोङो दालाइसा हिसाबै दालाइसा ओनसोलनि सिङाव थानाय समाजारि जेंनानि बिथिं आरो सोलोंथाइ जेंनानि बिथिं फारफ्रोमबो बिथिङै जोङो जेबायदि जोङो हाबा मावनांगौ बे बिथिङै जोङो साबसिन हामसिनै जोङो मावलांनो हागोन जों बेखौ आसा खालामदों। दा जोंनि नैबे थाइखाजुरा दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादा बै समावहाय जिथि दुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानानै जोङो हाबा मावबाय थादोंमोन। दा बिनि गेजेरजों माखासे ओनसोलनि साननो हनो गोरों मेलेमजिबि बिथांमोनहा सावरायलायनायनि गेजेरजों बा बिसार खालामनायनि गेजेरजों 2014 मायथाइयावहाय जिथि दुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय खोन्दो महरै बोखावथिनानै लाबोदोंमोन। नाथाय अरायथा मावख' हिसाबै लुफुंनो हायाखैमोन। दा दिनैहाय बे ओनसोलनि माखासे साननो हनो गोरों सुबुंफोरनि हेफाजाबजों लोगोसे जों सरकारि बिथिंनिफ्राय गैयाब्लाबो एसे एनैब्लाबो जोङो हेफाजाब मोननानै दिनैहाय जोंनि नैबे थाइखाजुरा दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादखौ बेखिनि महरसिम जोङो होनो हादों। दा बेखिनिखौनो बुंनानै आं एसेखिनियाव रायजो राजा साफ्रोमनिसिमबो फोरमायथिनानै एसेयावनो दोनथ'बाय। माला गायसननाय जायामोन बेखौ? ओरैनो 2014 मायथाइयावहाय जिथि दुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय खोन्दो महरै गायसनबोदोंमोन बोखावथिनानै लाबोदोंमोन। बेनिफ्राय 2020 मायथाइयावहाय जोङो बे मावख'खौ फाउन्डेसन खालामदोंमोन। दिनैहाय मोनसे जोबोद गोथार सान। जिथि दुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय बे थाइखाजुरा ओनसोलाव थाइखाजुरा दुलाराय बर' फरायसा आफादा गिबि खेबनि थाखाय जे गावसोरनि मावखुलिखौ गोदानै बिथांमोना दिनै बेखेवनानै लाबाय आरो बे बेखेवनाय हाबाफारियाव जोङो जिल्ला आफादनिफ्राय बिथांमोननि हांख्रायनाय बायदियै जों बाहागो लाफैनो खाबु मोनदों आरो जोबोद गोजोननाय मोनदों। रायजो राजाखौ लानानै बे दालाइ आफादनि दैदेनगिरि बिथांमोना दिनै बे दालाइ आफादनि जि मावखुलि बे मावखुलिखौ गाजा गोमजायै ग्रोम ग्रोमै बेखेवनानै लाबाय। बे मिजिंथियो बे दुलाराय बर' फरायसा आफादनि जि थाइखाजुरा दालाइ आफाद बे आफादा बे थाइखाजुरा ओनसोलनि गासैबो समयसाफोरखौ जेंनाफोरखौ जेरैहाय फरायसाफोरनि जेंना समाजारि जेंना बिभिन्न जेंनाफोरखौ मोजाङै बाहाय रायजो राजाजों गोरोबनानै सोमोन्दो लाखिनानै सान हर मोजां खामानि मावलांगोन जों बेखौ आसा खालामदों। माहारि दानायनि समाज दानायनि फारसे बिथांमोना जायफोर गोख्रोङै दिनै बिबान मोनदों बिथांमोनखौ आरो गोख्रोङै खामानि मावलांनो हागोन बेखौनो मिजिंथिदों आरो फोथायनाय दं जे बे दालाइ एबसुखौ जोंनि बे ओनसोलनि गोबां बर'नि माहारियारि आफादानो जा बा गुबुन गुबुन आफादानो जा बा रायजो राजायानो जा बयबो अनसायगोन आरो बयनिबो मोनसे अनसायनाय आरो मददनि गेजेरजों बे गोदानै मावखुलि गायसंनो हानाय बे थाइखाजुरा दालाइ एबसुआ ग्रोम ग्रोमै खामानि मावलांबाय थानो हागोन आं बेखौ आसा खालामनो हादों। आरो दिनै जोङो फोथायदों जे बे साहा ओनसोल जिहेतु थाइखाजुरा ओनसोला बे ओनसोलाव जोङो गोबां खामानि मावनांगौ दं। बर' हारि दानायनि जुदि बाथ्राखौ जों सानोबा बर' जाथिखौ जोङो जुदि अरायबो जों गोग्गोमै बा जौगानायखौ जों लुबैयोब्ला बे ओनसोलाव जिहेतु बर'फ्रानो 100% दं हिसाबै जों खामानि मावनांगौ गोबां दं आरो बे ओनसोलाव गोबां जोंनि जाथि दानायनि हाबाफारिफोर बा जोंनि बर' समाजनि जिफोर
समयसाफोर बेहाय दिनै गां दङ फरायसालिखौ लानानै ओनसोलाव मोजां मोनसे थासारि दानांगौनि थाखाय बे ओनसोलाव रांखान्थि जौगानांगौनि थाखाय कमिउनिकेशननि बाथ्रा बाजारफोरनि बाथ्रा दा बाव गोबां बेफोरखौ दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैहाय एबसुआव थानानै बा अफिसाव थानानै दिनै इउनिट लेभेलाव दख'रा लेभेलाव दिनै जिल्ला लेभेलाव दिनै सेन्ट्रेल लेभेलाव जेब्लायबो जाथि दानायनि खामानिखौनो मावबाय थादों दा दिनै थेखाजराया ओनसोलनि दालाय आफाद हिसाबै ओनसोलनि सायाव मोजाङै गुरुत्त होनानै खामानि मावलांबाय थागोन जोंहा बेखौ फोथायनाय दं आरो बिथांमोनजों जेब्लायबो दख'रा आफाद जिल्ला आफादा जों गोख्रोङै मोनसे सोमोन्दोआव बा नोजोराव जोङो थाबाय थागोन बेखिनिखौनो आसा खालामदों। मा बुंगोन सारा? गोदान बोसोर फैगासिनो जानुवारिया हाबनो बावला दा डिसेम्बर सफैखादों दा नंगौ मानसिफोरनि गोसोआव मालाबा जोबोद माने इन्टारटेनमेन्ट रंजानाय गोजोन मोनसे सान्थि परिबेसखौ लुबैयो दा बेबायदि मोनसे परिबेसनि थाखाय माखासे मानसिफ्रा गोदानै दिनै चिरां जिल्लानि गुबुन जायगायाव सा ओनसोलाव बिखेखै जोंनि नोजोराव 10-12थासो पिकनिक स्पट दं चिरां जिल्लानि सिङाव दा बिटिसि खुंथायनि जि जिल्ला मोनबा बे मोनबा जिल्लायाव जों नायबाय चिराङा बयनिख्रुइ फिसासिन जिल्ला आरो बे मोनबा जिल्लानि गेजेराव बांसिनै पिकनिक स्पट थानाय जिल्लाया दिनै चिरां जिल्लायाव आरो दिनै बे बोसोरावल' नङा बोसोरथाम बोसोरब्रैसो बेबायदि मोनसे थासारिया सोलिबाय थादों बे थासारिखौ लानानै चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो जागायनायनिफ्राय दिनैसिम गोख्रोङै मोनसे बोल्ड स्टेप जों लाबोदों आरो बेखौ नोंथांमोना बुंनाय बायदि नोंथांमोना नुनाय बायदि बा रायजो राजाफ्रा लुबैनाय बायदि जोङो एडमिनिस्ट्रेसन डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसन दङ जोङो डिसिखौ एसपिखौ जोङो खावलायदों मेम'रेन्डाम होनानै जे जेराव पिकनिक स्पट जानांगौ आरो जि बिला पिकनिक स्पटफोर जादों जोङो नायबाय बिखेखै गासिबो फरेस्ट एरिया गोजा दा बेहाय माखासे फरेस्टनि बाहाय रुल्स दङ बाहाय नर्म्स दङ बे नर्म्सफोरखौ भायलेट खालामनानै जाहाथे खुनु पिकनिक स्पटआ जानो मोना बेनि थाखाय जोङो एडमिनिस्ट्रेसनखौ जोङो आर'ज खालामदों आपिल खालामदों आरो बेवहाय खुनु मोनसे एन्टि ससियेल एक्टिभिटि बाहाय थानो मोननाय नङा बाहाय खुनु मोनसे क्राइम जे मोनसे आनप्रडाक्टिभ बेबायदि बाहाय जाथायफोर एक्सिडेन्टफोर जानो मोननाय नङा जों बेखौ बुंबाय थादों आरो बाहाय स्ट्रिक्टलि मोनसे रुल्स थानांगोन नियमफोरखौ बिथांमोना एबाइड खालामनांगोन एडमिनिस्ट्रेसना हरनायखौ बिनि गेजेरजों पिकनिक स्पटआ जाथारोब्लाबो खम समनि गेजेराव जानांगोन जाहाथे बेवहाय जोंनि फरायसाफ्रा जोंनि समाजफ्रा खुनु पटे जेंनाजों मोगा मोगि जानो मोना बा चिरां जिल्लाया खुनु पटे जोङो बे पिकनिक स्पटनि थाखाय जाहाथे समाजाव गोदान मोनसे फार्दार सिटुएसना जोंनाव नुजाथिया जों बेखौ लुबैदों थांनाय समफ्राव गोबां जालांबाय दा बै जाथायफोरानो दिनैहाय जोंनो मोनसे प्रमान होदों जे पिकनिक स्पट खालामनानै चिरां जिल्लानि फरायसाफ्रा माबा लाब जादों नामा चिरां जिल्लायाव पिकनिक स्पट जे मोनसे आनप्रडाक्टिभ बेबायदि बाहाय जाथायफोर एक्सिडेन्टफोर जानो मोननाय नङा जों बेखौ बुंबाय थादों आरो बाहाय स्ट्रिक्टलि मोनसे रुल्स थानांगोन नियमफोरखौ बिथांमोना एबाइड खालामनांगोन एडमिनिस्ट्रेसना हरनायखौ बिनि गेजेरजों पिकनिक स्पटआ जाथारोब्लाबो खम समनि गेजेराव जानांगोन जाहाथे बेवहाय जोंनि फरायसाफ्रा जोंनि समाजफ्रा खुनु पटे जेंनाजों मोगा मोगि जानो मोना बा चिरां जिल्लाया खुनु पटे जोङो बे पिकनिक स्पटनि थाखाय जाहाथे समाजाव गोदान मोनसे फार्दार सिटुएसना जोंनाव नुजाथिया जों बेखौ लुबैदों थांनाय समफ्राव गोबां जालांबाय दा बै जाथायफोरानो दिनैहाय जोंनो मोनसे प्रमान होदों जे पिकनिक स्पट खालामनानै चिरां जिल्लानि फरायसाफ्रा माबा लाब जादों नामा चिरां जिल्लायाव पिकनिक स्पटजों जोङो मा सोलोंथायाव उन्नति लाबोनो हादों नामा पिकनिक स्पटआव रंजानायनि गेजेरजों जोंनि न'खरा जोंनि समाजा जोंनि हारिया बिखेखै जों चिरां जिल्लायाव माबा मोनसे आगानसे जोङो दावगानो हादों नामा दा दिनै जों नुबाय जों दावगानायनि लामायाव जेबो जों नुवाखै बरन्स दिनैहाय जोङो मा होनदों वान स्टेप बेक जानायखौसो जों नुबाय थादों जोङो जेंनाजों मोगा मोगि जाबोगासिनो दा बिनिखायनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय खुनु जोङो बायास नङा समाजनि सार्थआव फरायसाफोरनि सार्थआव मोजां मोनसे थासारिखौ जोङो जेब्लाबो बाहाल लाखिनांगौनि सार्थ दुलाराय बर' फरायसा आफादा हारसिङै जोङो आवाज होदों जे चिरां जिल्लायाव जायोबा मा होनदों बे पिकनिक स्पटआ जायैया मोजां पिकनिक स्पटआ जायैया मोजां जों बेखौ दिनैबो दङ स्टिलाव